फाइनालि स' गाइस लामायानो जोबोद गाज्रिथार नै बिसिना ओमफ्राय नै दायो थांगासिनो जोंहा बाजै ओमफ्राय जोंहा रायजो फंबाय ओमफ्राय जोंहा सोमखोर आदा आरो जोंहा ब्रादार आरो नैबे जोंहा जबासो रावबो नङा दायो थांगासिनो आरोना ओमफ्राय बै उननिया मा नाममोनलाय निजिरा ओमफ्राय सासेना गावदां समायनाथार माथो नामा सासेखौ आंबो मिथिला आरो होमबा नामा गैला पाहरिगल नाखि न' नैबे प्रिया लाहानि दंमोन ना प्रिया लाहानि न' बियो दायो ट्रेक्टरजों माने समान खालामलांगासिनो आरोना लोगोफोर समान खालामबोगासिनो नै वाव स' लोगोफोर थांगासिनो नै बेखौबा मा गारि होनना बुङोलै वाटार टेंक बारसो फैदो जा फैदो बारबो माथि मोजां दैया नै लामा गाज्रिखायनो गोजौजों थाबायनांदों नै जोंहा जबासो